मोजां मोनसे थासारिनि गेजेराव आं बे मेलखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों। जिहेतु बाथौ धोरोमा जाबाय बर'फोरनि मोनसे गुदि धोरोम आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु बेखौ लिरनायनि सोमोन्दैनो जों दिनै गोबाङै जौगादों आरो बे उदालगुरि बियाब जे बाथौ गौथुम बेबो मोनसे मैखोम माने बाथौ गौथुम बेयो बेवहाय आङो मेल बेखेवगिरि हिसाबै आंनि जि मोन्दांथि आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जि माखासे मोन्दांथि बे मोन्दांथिनि सोमोन्दै आं बेवहाय रायजो राजानो फोरमायदों आरो जोंनि हारिया दिनै मा रोखोमनि जेंनाजों जों आवगायदों आं बेनि सोमोन्दै दिनै मिथिहोदों। रायजो राजानि सायाव सोनारबाय आं बुंनायखौ लानाय लायै बिथांमोननि सायाव, नाथाय जोंदि नंगुबै माखासे जेंनाजों दिनै मोगा मोगि जादों आं बेनि सोमोन्दै रायजो राजानो मिथिहोनो मोननानै आं थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों। धोरोमजों लोगोसे हाबा हारिमुवा जोबोद गोनां हारियाव। दा बे समाव आं खावलायदों आङो गुबुन मोनसे हारिनि बाथ्राखौ रुजुदों। गाहायै जोंहा जायफोर जोंनि मुसलमान भाइफोर दङ बिथांमोना दिनै जोंनि बहुद सिगां खारबाय हाबा हारिमुआव। बिथांमोना दिनै धोरोमल' नङा गासै बिथिङावनो जौगादों। दिनै जों बिथांमोननिफ्राय सोलोंनो गोनां। दिनै जोंहा मोजां मिस्ट्रि गैया, मोजां आबादारि गैया। दिनै बर'फोरनि दुब्लियाव खुनु मोनसे आबाद गैया, दुखु गोनां। नाथाय जों दिनै गासैबो दिहुनथायखौ जोंनि मुसलमान भाइफोरनिफ्राय जों बायनानै जायो। बे जोंनि थाखाय बेसेबां गनायथावना साननो गोनां। जोंहाथ' दिनै हा दङ, दिनै जोंहा गासैबो दङ। जोंनि हाया दिनै जोंनि सना, बे हाया दिनै ओरैनो गोलैना थायो। आं बेखायनो खावलायदों दिनै जे धोरोमारि मेलजों लोगोसे जों बे बिथिङावबो सांग्रां जानांगौ। नङाबा खिन्थु जोंनि फिउचारा बिराद खोमसि, इयुना हांगादिक खोमसि। बेखौ खिन्थु जों बयबो नुहुरखाबाय। जोङो मास्टार रेसनि खोथा बुंदों। माबोरै मास्टार रेस जागोन? दिनै जोंहा थोजासे IAS गैया, थोजासे जोंहा IPS गैया। फरायनायाव दिनै ओरैबायदि गाज्रि जालांबाय, खालि जौ जुवा बायदिसिना लामा सामा बेफोरबायदि थासारिजों नों हारिखौ दानो हाया। आं बेखायनो दिनै बे मेलाव बुंदों, मेल बेखेवनायाव गुसुं बिबुंथियाव जों बे बिथिंखौबो साननांगौ। जौआ जुदि मोनसे समाजनिफ्राय बारलाङाबा, गाज्रि बिसोरखौ जुदि जों नागारनो हायाबा बे हारिया जौगाया। जौ लोंनाय लोगो लोगो गासैबो मानसिनि साननाया नोङो हिन्दुआनो जा, नों ख्रिस्टानानो जा, नोङो बाथौआनो जा, नोङो इस्लामानो जा मोजां। गिबियावनो जों उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ खामानि मावनायखौ लुबैयो सार। खुंगा 22थि सावरायमेल आंनि माहाबीर गाहाय आलासि महरै माबे बिथिङाव खामानि मावो बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों। बिथाङानो जाहैबाय नीलकान्त बागलारि। आं बेखौ बुंदों जे जोङो धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे सोलोंथाइखौबो जों नागारनो हाया। सोलोंथाइया जोंनि थाखाय गावनि धोरोमखौबो जों नागारनाङा। गावनि धोरोमाव बबेयाव गोरोन्थि दं बेखौ जों फोसाबनांगौ। जाय समाजाव फोसाबथाय गैया बे समाजाव जौगाथाय फैया। बाथौआबो दिनै फोसाब दिनैनि बिथाजों सफैदों। ब्रह्मआबो फोसाब दिनैनि ब्रह्मआव सफैदों। आं जुदि गावखौ बुंबा आं मोजां ब्रह्म धोरोमनि सुबुं, आं सासे मोजां ब्रह्म धोरोम सिबियारि सुबुं जानोब्ला आङो माखासे गोनांथारखौ आं लाखिनांगोन। सोलोंथाइखौ लाखिनांगोन, आंनि हाबा हारिमुआव थानांगोन, आंनि माहारि बादा थानांगोन, आंहा जाथियाथार बादा। बे गासैखौबो लाखिनो हाबासो बियो सासे मोजां बर' जानो हागोन। बियो नों सासे बाथौआरि, सासे ख्रिस्ट' धोरोमारि, दाहा दिनै बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। जुदि बे सासे मानसिया बाथौआरि बा मोजां बाथौआरि जाथों, ब्रह्म धोरोम सिबियारिया मोजां ब्रह्म धोरोम जाथों सासे बर' जानानै, ख्रिस्ट' धोरोम सिबियारिया सासे मोजां ख्रिस्ट' धोरोम जाथों बर' सिबियारि हिसाबै जों बेखौ लुबैयो। स्पेसियेलि जोङो बेयाव उदालगुरि आनसलिकआ जोंनि धोरोमारि बिथिंनिखौ लानानैनो सावरायनाय जायो। बेयाव आरो बेलेग जोङो सावरायनाय जायाखै। जोङो आध्यात्मिकनि सायाव बांद्राय मोजाङै सावरायनाय जादों आरो दा बेखायनो जोङो जायफोरा जोंनि धोरोमनि फिल'सफिकेल मानसिफोर दङ बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै बे आध्यात्मिकनि सायावनो सावरायनाय जादों आरो बांसिनखौ। जोङो डेलिगेट सेसनावहाय गोबां माने थांखि लादों। बे थांखिफोरखौ माने नोंथांमोननो फोरमायनाय एसे उसुबिदा जायो। आं बेखौ फोरमायनो होननानै सानाखै आरोखि। थिग बेबायदिनो दिनै गेवलां मेलनि गेजेरजों गेवलां मेल बेखेवगिरि आरो सोर बे गेवलां मेल बेखेवगिरियाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेलनि नेहाथारि मानगोनां मुस्रि नीलकान्त गयारि बिथाङा फैनो हादों आरो गाहाय आलासि महरै जोंहा
नीलकान्त बाग्लारि सार बिखौ मोननो हादों आरो दायो गहिन चन्द्र बर' बिथाङा बोसोन बुंगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोङो पलिटिकेलनि माबाफोरा बिथांमोना फैनो नागिरनायखाय जोङो बिथांमोनखौ हांख्रायदों MP बिथां दिलीप शइकिया साराबो फैदों आरो निलुत सरगियारि डक्टर निलुत सरगियारि EM BTR नि बिथाङाबो फैदों लोगोसे MCLA BPF नि MCLA धनसिरि समस्तिनि प्रेस मुसाहारि बिथांखौबो जोङो बे प्रग्रामाव मोननो हादों आरो बिथाङा जोंनि आन्सलिकनि जाखानायखाय बिथाङा मैयाबो फैदों दिनैबो फैदों धोरोमा मानसि दानायनि सुबुं हारिखौ दानायनि मोनसे दोनदाल थिग बेबायदिनो दानि जुगाव नुनो मोन्दों माखासे लाइमोनफोरा धोरोमनि बिथिंनिफ्राय दोरोदनानै बायदिसिना गाज्रि खामानियाव मुखुब जानाय मा बुंगोन बे खोथाखौनो जोङो लानानै बे सावरायमेलाव गोबां माने सावरायदों आरो डेलिगेटआवबो जों सावरायनाय जादों दा बे बिथिङाव जोङो जोंनि जिथु साननाय जोंनि मानसिफोरनि गेजेराव बिमा बिफाखौ माने बांद्राय मानिला आरो मा खालामो माने ज' बिथांमोना माने फेग्रा मुवाफोरखौ लादों बिनि थाखाय जोङो बेखौ माने एगारनायनि मोनसे राहा लामा आरो गार्जेनफोरखौ बे गथ'फोरखौ मोजाङै नोजोर होनो जोङो बे डेलिगेटनि गेजेरजों खावलायदों फैबाय थादों जोंनि बर' राजाया जेननानै बेनिफ्राय खारनो गोनां जादों बिटिआरनि माखासे बेनिफ्राय खारनो गोनां जानानै खुदिया फारसे खारदों बेनिफ्राय आरो हरैहाय फैबाय थानाय गोदान बोसोरनि थाखाय गासै धोरोमनि रायजो राजाखौ आंनिफ्राय गोरबो गोसोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय आरो बिथांमोना आलो गोजोनै फैबाय थानाय बोसोराव माने गावनि जिउखौ खुंलांनो हाथों आं बेखौ हास्थायनाय जाबाय